हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो अलकबिजों ना संनो नागिरदों आरो बेसरजों अमा बेदर। इनिफ्राय आरो मा संबावगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, जों भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थालांगोन दे लोगोफोर। बिदिब्ला थुदो भिडिअखौ नायलांदो, स्टार्ट खालामनोसै। बिदि सिगाङाव फैलायो आङो। नै माइबो लामदों जोंहा। माइ लामदोनो जोंहा दिनै सान्दुंआनो जोब्बायानो र' गैला। कबि रुनानै लाग्रोबाय नै जोङो गेब्लेजानो गिनानै। अलकबिजों आलुबो दंफायो, आलुखौ खोन्थानो बावदों। नै बेथिंजाय अमाखौ रुनानै लानोसै, बेसरजों अर जरायबाय जोंहा ओंख्रि संनो। अर जरायबाय नै दा जोङो सारायखौ जाननानै लाग्रोबाय। साराया थाव होबाय नै दा, ओमफ्राय नै नाखौ एवग्रोनानै लानोसै दा, फ्राय खालामनानै। दा बिनिफ्राय उनावहाय ओंख्रियाव होसिगोन आरो। न'निनो नायाबो फुख्रियावनो सारदोंमोन, सारनायखौ लास्लाबनो हायासै। नै बेथिंजाय गेसाव आङो अमाखौ एवनोसै आरोना, अमाजों बेसर। सामब्रामासो खामलायबाय रखना। नै अमा एवग्राया जोंहा एखेबारे बिनिया गेसाव फागो मोनबाय थायो नो। बेसरजों अमा एवगासिनो। जोंबो जाया नालाय अमाखौ, मानसियानो सानै साथामनिल' अमाया, बेखायनो जोङो नै सावनो आन्था बोखांनानै दोनबाय, सावजानोनो। जासिगोन दे नै बेखौ दोननोसै। बारा जागोन। नाजों बेसरबो गोथावथार जायो र' जानो। आं जायाखै बायो। आं जाफेराखै। रान्दिनि टु रान्दिनि ना एवग्राया नै एकदम ओंख्रिनिबो आरो पानि भाजाबो एवगोन। नै नोंनि आखाइ खोन्थिनाय दाखालि थिफुनाया इनो खोन्थियाहाय आङो। खोन्थियानो बेसेबा गुवार माबानानै दङ, मेजेम ओंखारलायदो रखरा फिथा सावनायाव बेद्रि जानानै। बेदेरो सोरहा अलजों ना जानो मोजां मोनो, सोरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आं हले बिराद मोजां मोनखायो अलजों ना। गोथाव जाबानो जासिगोन। बेसेबा मोजां जोंखादो नै अराबो, गेस नांलाया जोंहानिया, ओरैबादि साफा जाखायो अरदाबावनो।
जाखायाहाय पानि फाजा नै पानि फाजा ना बिलाहि होदो बिलाहि होआबानो जाखाया बै अमाया बिदिसो सोर सावगोन बेखौ सोर सावो दा बिलाहि बेदराव होजोब्बाय नै ओमफ्राय दा ओंख्रिनि काथुराथु जालायबाय देनानै लाखायासै नालाय बेसेरा अराव संनायखाय जाथिथि जालायबाय गोलोमफ्रु जागोन आरो बिदिनो ओंख्रियानो खामलायलांबाय खामबायसो अरा बारा जादों दरनैसो सावनानै जानोसैनो हाजबेन्डफोरा जों जाया अमाखौ नै दे हांनि हां आनदो खोबनानै दोन जोंहा हाजबेन्डआ जाग्रोबाय नुयो बेसरजों अमाया ओंख्रियानो मोनथ'वाखै नालाय जाग्रोबाय अलकबिजों ना ओंख्रिया अमा बेदर जाया नालाय नाखौनो नै आरो बायगना बिलाहिजों नाजों मा होनो माबाना दं माना खावै इखौ होनजागोन मोनालायबाय लोगोफोर नै जोङो दहाय सानाव जायासै आरो ओमफ्राय दा जाखाबाय मोनानि नायलांबाय थादो ओंखाम ओंख्रि संखांनानै बिदिनो खामानि मावनानै ओमफ्राय मन्दिरबो लिरखांनानै मोनानि जाखाबाय आंना ड्रेसा सोलायबाय गोथावानो जादों बे गोबावनि उनाव दिनैसो जादों Impressiamo. Kadang gak yung mungkin nak lihat nih. Talagang Kan naman din isuha na din ito. लाइ बिलाइयाव जादावनानै मार मोजां मोनग्रा जाबाय ओंखाम खहाबो लाइ बिलाइयावसो Aku ribet dan gak ada nih. Lai bilang punya coba. Alu bẹ không biết đâu दा जोङो जाखांबाय मोनानि जानाय बायदियानो जाबाय आरोना ओंखामा जाला मोनायाव जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोफोर थाबैनो 1K खालामनानै होदो जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर दे मा होनो नोंहाबो होनदो नोंथांमोना अननानै जोंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायावसो जों दावगालांनो हागोन नालाय बेखिनियानो
उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय